हेलो लोगोफोर, आंनि मुङा बिनुता बसुमतारी। गोदान बोसोरनि रंजालि बैसागुनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायजों लोगोसे आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दानिया जोंहा गामियाव बाथौ खुलुमहैनो थांसै। बिब्दिब्ला भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय थादो। दानिया जोंहा बयबो आखाइ खबजोबनानै आफा बोराइ बाथौनि दहाय लानानै खुलुमनाय जाबाय। नै जोंहा दानिया बोसोर गोदाननि उन्दै गेदेर सनमान लालायनाय जाबाय।
नै जोंहा दा सेरफांगुरि दुलाराय गुदि बाथौ आफादाव बोसोर गोदाननि बाथौ खुलुमनायजों लोगोसे फिरफिला उरायहोनाय जादों।
थाखाय जोंहा दानिया मुंख्लंफोरनो दाहा बावदों। Nhưng mà ra đi bảo chứ người lắc cái gì 금시 수라이데? 여러 장 근데 나 금시. One, two, three. 나 금시 나 리타리 다데 리타나. 자, 누구 레 말레프라. रंजालि बैसागुनि जोंहा खाजि जानो नागिरसै
खाजि जादों जोंहा Kita berjaya pilihan, keluarga pilihan, kita berjalan pilihan, karena yang sulit pilihan, nasi basi baby, jangan kuarana, asalkan jelas sekarang, tidak kira, nasi basi baby, jangan kuarana, asalkan jelas sekarang, tidak kira.
भिडिअ'आ एसेनोसै। भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक